खारदों आरो खारदों मा क'क्राझार मा गसाइगाव मा चिरां मा बाक्सा खालि खारदों आरो खारदों फाग्ला मोनदों नामा हौवा माहारिखौ हाबा जाखांनायनि उनाव सानै साथाम फिसा खांनायनि उनावब्लाबो नोंसोर फिसायखौ गारनानै खारनाया नोंसोरनि थाखाय गोरलै बाथ्रा जाबाय नामा नोंसोर सासे सानै बर' हिन्जावफोरनि थाखायथ' दुनियानि बर' हिन्जावफ्रा बदनाम मोनो खालाय दैफोन खालामनाया नोंसोरनि थाखाय गोबां गोरलै जाबाय नामा बिदिजों बोरै जानांगौ जाखो खर' गैया नामा नोंसोरो खर' गैयै बायदि खामानि मावनानै नोंसोरो गोरोन्थि मावनानै नोंसोर खारसेयावबो गावनि आंगो फिसायासो नोंसोरखौ निमाहा बिनानैब्लाबो लेंहरफिननांगौ जायो अब्ला गोरोन्थिया सोरनि नोंसोरदि गोरोन्थि मावगासिनो दङ नोंसोर गोरोन्थि मावनायनि गेजेरजोंनो आरो नोंसोर गुबुनजों लिंक लालायनानै गुबुनजों बबाव थांदों मा थांदों न'खरनि बिमा बिफा बिहाव बिखुनजोफोरखौ खिथायालासिनो गावनि आंगो फिसाय गावनि आंगो जोनोम होनाय गथ'फोरखौ गारनानैब्लाबो नोंसोरो माबोरै खारनो हायो नोंसोरनि मेन्टेला माबायदि रोखोमनि मेन्टेल नोंसोरनि मेन्टेला माबायदि रोखोमनि मेन्टेल हेल' आंगो लोगो नोंथांमोन दिनै आं गोबां दिन जाबायमोन भिडिअ लानानै फैया आं दिनै आरो बे भिडिअखौ लानानै फैदों दानि आथिखालाव फेसबुक मिडियाफोरनि गेजेरजों भाइराल जानाय माखासे बर' हिन्जावफोरनि आखल बर' हिन्जावफोरनि थाखाय गावनि आंगो फिसा सासे सानै जोनोम होनायखौबो आरो गावनि आंगो फिसायखौबो गारनानै खारनाया दानि दिनाव गोरलै जाबाय माबोरै बिदि जाखो साननो हाथावै बुस्थु जाय जिनिसा जाथावथारा बे जिनिसाबो जाबाय मानो हाबा जानायनि ओंथियानो मा हाबा जानायनि ओंथिया जादों संसार जानो सम जाबाय फिउचारनि थाखाय लाइफनि थाखाय गावनि जिबननि थाखाय सिन्था खालामनानै मोनसे न'खरजों रायलायनायनि गेजेरजों नायलायनायनि गेजेरजों मोनसे ग्रोम ग्राम हाबा जानाय आरो संसारखौ मोजां जालांनायनि ओंथि दा नोंथांमोना हाबा जाखांनायनि उनावबो बोसोरब्रै बोसोरबा हाबा जाखांनायनि उनावबो बा बोसोरसे बोसोरनै हाबा जाखांनायनि उनावबो फिसा खांनायनि उनावबो फिसा फिसौ जोनोम होनायनि उनावबो नोंथाङा गावनि आंगो फिसायखौ जुदि गारनानै खारोब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो बर' हारिनि गेजेराव मा दं नोंसोरबायदि हिन्जावफोरनि थाखायनो जायफ्रा खारदों गावनि आंगो फिसा फिसौ फिसायफोरखौ गारनानै जायफ्रा गुबुनजों खारदों आं बैसोरखौसो बुंदों नोंसोरनि थाखाय बेफोरबायदि खालाय दैफोन खालामनाया गोरलैनि बाथ्रासो जानानै फैबाय नाथाय नोंसोरबायदिनि बेबायदि खालाय दैफोन खालामनाय गोरलै बाथ्रा साननानै लानायानो बर' हारिखौ दुखुनांथाव आरो बर' हारिखौ बदनाम खालामनाय जाबाय मानो नोंसिनाव गियान गैया नामा नोंसिनाव साननाय गैया नामा हाबा जानाया मा बुस्थु संसार होननाया मा बुस्थु नोंसिनि थाखाय फिसा जोनोम होनाया गोरलै बाथ्रा जाबाय नामा फिसा जोनोम होनाया गोरलै बाथ्रा जाबाय फिसाखौ जोनोम होनानै खारनाय फिसानि सायाव अननाय गैया मानो बिदि एसेबां खस्थ' 7 मास 8 मास 9 मास नोंसोरो गावनि गोरबोआव लानानै एसेबां खस्थ' खालामनानै नोंथांमोना जोनोम होनाय बे फिसाखौ नोंथांमोना अनसायनो रोङाब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो नोंसिनि मेलेमा मा दं नोंसिनि मेलेमाव जेबो गैया जुजाय गैया बुंनांगोन नोंसिनि मेलेमाव मा दं मात्र इन्जयआ थोआखै नामा नोंसोरनो नोंसोर बे इन्जयखौ लानानैनो माखासे बेसेन गोसा नोंसोरनि धोन सम्पति बा नोंसोरनि गियान
नोंसोरनि मेलेमखौ रेजेक्ट खालामनानै नोंसोर गुबुनजोंब्लाबो खारनानै थांदों। आरो नोंसोरखौ बुंथावै बाथ्रा बहुद दङ। नोंसोरबायदि बेबायदि जायफ्रा खारदों, जायफ्रा गावनि आंगो फिसा आंगो फिसाय आंगो बिहाव बिखुनजोखौ गारनानै खारदों, नोंथांमोननि थाखाय आरो दुखुनांथावसिन आरो बुंजाथावै बाथ्रा आंनि गोरबोआव गेवनाय नङा। मात्र नोंसोरो बुजिनानैल' ला। नोंसोरो खारनायनि उनावब्लाबो नोंसोरो सिन्था फैगोन। खारनायनि उनाव नोंसोरनाव सिन्था फैयो। नाथाय नोंसोरो खारनायनि सिगां, गुबुनजों थांनायनि सिगां सिन्था खालामनो रोङा। खारखांनायनि उनावसो जे आं मा मावखो बा मा गोरोन्थि मावखो, आं माबोरै खिथानानै लानो हाबावनो, नोंसोरनाव निस्सय बेबायदि सानो। नाथाय बे साननायखौ सिगाङाव मानो साननो रोङामोन नोंसोरो? सिगाङाव मानो बुजिनो रोङामोन? माने नोंसोरनो अननायखौ गोदान गोदान नांगौ, अननायखौ गोदान गोदान नांगौ। जे हाबा जाखांनानै जोंनि अननाया गोजामनिफ्राय गोजाम जाबाय। गोजामनिफ्राय गोजाम जानायनि थाखाय जोंनि अननाया बारा गोजोननाय गैला, इन्टारेस्ट गैला। बे हिसाबैसो नोंसोर गुबुननि गोजोननाय लाखुमा लाखुमा मबाइल फनजों रायलाय रायलाय लाखुमा लाखुमा नोंसोर सावरायबाय थायो। बे गोदै गोबाब ओरैबायदि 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 ओरैबायदि। दा जोबनायाव ओरैबायदि बे बुस्थु नोंसोरनि रायलायनायखौ नोंथांमोना मबाइल फनजों रायलायनायफोरखौ बा लासै लासैनो फेस टु फेस रायलायनो हानाय जानानै नोंथाङा बिजनेसखौ मोगथाङाव महर होदों। जायनि थाखाय नोंथांमोना आंगोनि फिसाखौबो गारनानै, आंगोनि फिसायखौबो गारनानै नोंथांमोना गारनानै गुबुनजों खारदों। नाथाय माला नोंथांमोना बेफोरबायदि दुखु दाहाखौ बोजबनानै लानाय जादों। गावनि आंगो फिसाय गथ' गथायखौ गारनानै खारनाय माने नोंसिनाव खर'आव दुखु दाहा बोजबनानैसो लानाय, टेनसन बोजबनानै लानाय। नोंथांमोना मानसि जानाय नङा। ना फैफिननो हागोन, ना नोंथांमोना मा हागोन। लासैनो बै सिगांनि जाय फिसायजों नोंथांमोना हाबा जादोंमोन, जाय आंगो नोंथांनि सासेल' गिबिसिन फिसायमोन, बे फिसायखौनो गारनानै खारदोंब्ला निस्सय बे सासेजोंबो नोंथांमोना लासै लासैनो फुराना जालाङोब्ला नोंथांमोननि अननायाबो बेबायदिनो जालाङो। गिबिजों जेरै जादोंमोन बिदिनो जालाङो। मानो? अननाया नोंसोरनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। नोंथांनि हास्थायनाया नोंथांमोननि थाखाय गिदिर बाथ्रा नङा। मानो होनब्ला मानसिनि हास्थायनाया गोबां रोखोमनि दं आरो जोबनो गैयै मानसिया हास्थायनो हागौ। नाथाय बेखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब। नाथाय नोंथांमोना बेफोरबायदि हास्थायनायखौ लानानैनो मोनफुंलांदों, मावफुंदों। मावफुंनायनि गेजेराव नोंथांमोना बिपदाव गोग्लैदों। बिपदाव गोग्लैदों। जाय बिपदा नोंथांमोना आरो फैफिननोबो मा होननानै फैफिनो? ना समाजजोंनो बेरेखा जाया, ना न'खरनिजोंनो बेरेखा जाया नोंथांमोना, ना नोंथांमोनखौ मानसिफ्रा दुसिनो हमगोन बेयो सासे खालाय दैफोन मानसि, बिनि गोसोआ खालाय, बिनि गोसोआनो खालाय, गोथार नङा। आरो बियो गाज्रि गाज्रि सानो, गाज्रि गाज्रि हाबा मावो। मानो होनब्ला नोंथांमोना महर होदों मोगथाङावनो। न'खरखौ गारनानै, गावनि फिसायखौ गारनानै, गावनि फिसा फिसौखौबो गारनानै नोंथांमोना गुबुनजोंबो थांनो हायोबा मा बेलाय? गोजोननो रोङोब्ला मोनसेजोंनो गोजोननो रोङो, मोनसे बाथ्राजोंनो, मोनसे बुस्थुजोंनो आरो मोनसे माबाजोंनो गोजोननो हायो। नाथाय नोंथांमोना गोसोजों बायदिसिना सानलु, बायदिसिना हास्थायनाय, बायदिसिना लुबैनाय, बेवहाय नोंथांमोना पापसो दं। मानो पाप? हास्थायनाय बुस्थुखौ गासैबो जाफुंहोनो नाजानो नाङा। हास्थायनाय बुस्थुआ अनेक रोखोम हास्थायो, खिन्थु बेखौ मोननो थाखायसो गोब्राब। आरो बे जिनिसखौ नोंथांमोना मोननो नाजाथारोब्लाबो गोजोननाय बायदिसिना साननानै नोंथांमोना बेबायदि मावफुंनो नाजाथारोब्ला बे पापनि खामानि।
खामानि दामानि साख्रि सुख्रिनि खोथायाव आं बुङाखै दे, खिन्थु बेफोरबायदि गावनि फिसायखौ गारनानै गुबुनजों गोजोननाय लानो नागिरनायनि बाथ्राखौसो आं बुंदों। लोगोफोर, आं बेखौनो बुंनो नागिरदों, उन्दै उन्दै जेनेरेसन जायफ्रा हाबा जाथ'वाखै, नोंथांमोना हाबा जागोन। बै फैबाय थानाय उन्दै उन्दै जेनेरेसनफोर हाबा जागोनखौ आं बुंदों, माब्लाबाबो नोंथांमोना नोंथांनि आंगो फिसा फिसौ आरो नोंथांनि फिसाय आंगो फिसायखौ गारनानै गुबुनजों गोजोननाय लानो नाङा, गुबुनजों खारनायनि बाथ्राखौ माब्लाबाबो साननो नाङा। मानो होनब्ला बियो मोनसे फाब जायो। बियो मोनसे फाब जायो। ससियेल मिडियायाव नुयो, खालि फेसबुक बोलानानै नायोब्लाबो बर' हिन्जावफोरनि खारनायल', बर' हिन्जावफोरनि खारनायल'। आरो हौवाफोरखौबो आं बुङो, सोरनिबा बिजिखौ नोजोर होनानै, सोरनिबा गथ' फिसा गोनांखाखौ नोजोर होनानै रावबो हौवाफ्रा जाहाथे बेबायदि गाज्रि नोजोरजों नाया आरो गाज्रि नोजोरजों खामानि मावनो नाजा आरो गाज्रि नोजोरजों माब्लाबा बेबायदि साननायखौ गार। मानो होनब्ला जिबियारिफोरनि गेजेराव मानसि माहारियानो बयनिख्रुइ देरसिन आरो जौसिन। मानसिया मोजांखौबो सानहायो, गाज्रिखौबो सानहायो, नाथाय गाज्रि साननाया मानसिनि आखु नङा। गाज्रि साननाया, गाज्रि मावनाया मानसिनि बेबहार नङा। मानसिया बयनिख्रुइबो गोजौसिन, साननो हनो रोंसिन। बे हिसाबै मानसिनि साननाया मोजां जानांगौ, गोथार जानांगौ। मानो होनब्ला जों बयनिख्रुइ गोजौसिनाव दङ, साननो हनो रोंगौ। आरो साननो हनो रोंगौ मानसिफ्रानो जुदि बेबायदि जुनार आखुनि मावोब्ला बेखौ दुसि जाथावथाव आरो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। रायजोफोर, बेनिखायनो आं हौवाफोरखौबो बुंहरनाय जायो, आंनि बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरदों, सिगाङाव जा जालांबाय जालांबाय, खारदों आरो खारदों, खारदों आरो खारदों, मबाइल फनजों रायलाय रुयलाय मोगथाङाव महर होदों। नोंथांमोना आरो बेखौबो आं बुङो, मबाइलखौ बिदिनि थाखाय जों लायाखै। मबाइलखौ सुबुं माहारिया बाहायो मोजां बिजनेसाव, मोजां एखनबा न'खराव दावराव दावसि जादों बा न'खराव माबा मोनसे घटना जादों बा ओरैबायदि सोरबा लोमजादों, सोरबा मादों, बा दिनै ओरैबायदि खामानि मावनांगौ, गोजानाव हथातखुर खिथाहरब्रबनो हायो खुरमा जाथि बाय बाहागिनो। बेफोरबायदि माखासे न'खरफोरनि प्रब्लेम बाथ्राफोरखौ माखासे खिथानो हागौ। गोदोनि दिनाव मबाइल गैयै दिनाव जों माबा मोनसे हाबानि खोथा गुबुन खुरमा जाथिनो खिथाहैनोब्लाबो थांनानै जों गारि मथर भारा गारनानै गाखोलांनानै जों खिथाहैयोमोन। नाथाय बिदिजों साबेसे खुरमा जाथिखौ गोदोनि दिनाव खबर होनो हायो। नाथाय दिनै 2-3 मिनिटनि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो जों जेसेबांखि गोजान गोजान थाया खुरमा जाथि माने, सानसेनि गेजेरावनो जों गासिबो खबरखौ हरनो हाजोबो। बेबायदिनो थाखायसो मबाइलखौ जों बाहायनाय जादों। जों बाहायाखै सोरनिबा बिजिखौ नोजोर होनानै फन रायलायनो, जों बाहायाखै सोरनिबा फिसायजों लाइन मारिनानै गावनि न'खरखौ गेसाव खालामनो। बेखौ नोंथांमोना बुजिनांगोन। हिनजावानो जा हौवायानो जा बेफोरबायदि माखासे फिसा फिसा नेम निथिखौ बुजिनांगौ। आरो बेफोरबायदि फिसा फिसा नेम निथिखौ बुजियालासिनो नोंथांमोना नेगेटिभ मावनो नाजादोंब्ला नोंसिनि न'खर, न' बां, बिमा बिफा, बिदा फंबाय, बेराफारसेथिं समाज गुबुंले जालांगोन। मानो होनब्ला मोनसे न'खरा थांनानै थानो थाखाय समाज नांगौ। नोंनि न'खरा माबा मोनसे बबेबा मोनसे न'खराव बेबायदि दावराव दावसि जानानै बेबायदि लेथ्रा मानोब्ला फिसानिफ्रायनो बेफोरबायदि समाजाबो बेफोरबायदि दायाव गसंनांगौ जायो। बेनिखायनो समाज गैयि जाय माहारि, समाज गैयि जाय हारि
खोथाजों खोथा बुंदों दे आं समाजाथ' गैया जेरावबो दं समाज खिन्थु समाज गैयाब्ला बहाय जौगानायबो गैया बहाय बिजिरनाय गैया बहाय सल्भ जाया समाज दङब्ला बहाय गामियारि समाज रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे गोरोन्थिफोरखौबो सल्भ खालामनो हायो बेखौ बुंदों बेनिखायनो आं खावलायहरदों आं दहायबो बुंखांबायमोन दानि दिनाव बेबायदि जानो समाया दानि दिनाव बेबायदि खारनानै गावखौनो खैफोदाव लानाया बे दुखु गोनांसिन जेबो जाया दुखु गोनांसिन बेनिफ्राय आरो जेबो गैया बेनिखायनो बेफोरबायदि खैदां खैफोद दुखुखौ नोंथांमोना रावबो बोजबनानै लाया बेनि थाखायनो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि साननाय गावनि बिसिखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानाय गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवा लाहैनाय बेफोरखौ नोंथांमोना ज्राब गारथार जोंनि बर' समाजाव बेबायदिया थानो सङा मानो होनब्ला बर' समाजानो ओरैबायदि मोनसे गिदिर गोजौ गोरोंनिफ्राय लानानै आयेननिफ्राय लानानै गासैखौबो लासै लासै दा दावगाबोगासिनो दङ आरो फेमास बर' जाथि होनोब्ला बर'नि गाननाय जोमनाय होनोब्ला बर'नि मावनाय दांनाय होनोब्ला जों बर'आ मोनसे गोग्गानानै लाथावथाव मानो सिनायजानाय मोनसे बर' हारि मोजांजों सिनायजानाय नाथाय गाज्रिजों नोंथांमोना दिनै गाबोन बेबायदिनो सिनायथि होबाय थायोब्ला जों बर' हारिनि गेजेराव दुखुनांथावसिन जोंहा जेबो गैया बेनिखायनो उन्दै उन्दै फैबाय थानाय जायफ्रा हाबा जागोन नोंथांमोना मालाबाबो बेफोरबायदि गावनि आंगो फिसा फिसौफोरखौबो गारनानै फिसाफोरखौ गारनानै फिसायफोरखौ गारनानै गुबुनजों इन्जय लानो साननाङा आरो हौवाफ्राबो बेबायदि साननाङा जों मोनसे गोथार न'खर दानांगौ बेबायदिनो जों मोनसे गोजौ थाखोआव सौहैनांगौ नाथाय खालाय दैफोनजों एसेनोसै